सिगांसिनथाराव सोरग आरो बुहुमनि थामहिनबा सुबुं माहारिजों लोगोसे बिफां लाइफां जिब जुनार गासैनिबो महरगिरि इसोरा बाख्नायजाथों। लोगोसे दिनैनि गोथार साननि गेजेरजों मोखां नुज्लायबावनायनि थाखाय नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि द्वारै मानगोनां इसोरखौ फोथायग्रा आरो अनग्रा उन्दै गेदेर साफ्रोमनोबो आंनि गोरबो गोसोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनैनि दिनाव नायगोन एबा सोलोंज्लायगोन अलखतनि समाव सासे दुखुथिया सुबुंनि रैखाथिनि महराव जिसुखौ हामलायनाय। माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 15:28 सिरि। जिसुआ बुंफिनबाय, ओ आइ नोंनि फोथायनाया गेदेरथार, नोंनि इच्छा बादिनो नोंहा जाथों। बे मुगानिफ्रायनो बिनि बिसाजोआ गोख्रों जादों। बोहैलांनाय मोनसे बै समाव जेब्ला जिसुआ तुर सिदन नगरनि साखाथियाव थांदोंमोन, बे समावनो गोरबो बुंजासे दाहा आरो दुखुजों सुफुंजानाय लोगोसे बिखा बिख्लो सौफ्लंना थाइनै मेगनजों बोहैफावनाय मोदैखौ लानानै खानानारि आइजोआ गावनि अनजाग्रा गथ'नि जुनै जिसुनाव बोर मागिफैदोंमोन। ख्रीष्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, थारैनो नोंनि फोरबो फसंना होनाय रंजालि नखराव सना रुफानिख्रुइ दाम गोसासिन नखर एबा ओनसोल आरो हादरनि जुनै धोन हिसाबै गथायना होनाय नोंनि गोरबोनि अनजाग्रा बिसाखौ नों फोरबोखौ लानानै सुजुनाय मोजां सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो होयै फोजोबस्रांग्रा गाज्रि जिउआ गावनि रंजानायाव बाहायदों नामा? गमामायै बाहायदोंब्ला फोरबोनियाव मोदै फसल। नायदे 2 राजा 4:33 सिरिनिफ्राय 34 सिरिसिम। बियो दरजाखौ फांथेबाय आरो फोरबोनियाव आरज खालामबाय आरो बैसां सायाव गाखोनानै गथ'नि खुगायाव गावनि खुगा, मगनाव गावनि मगन आरो आखाइफोराव गावनि आखाइफोरखौ दोननानै जेब्ला उन्दुसिनो अब्ला गथ'नि मोदोमा दुंखांबोनो हमबाय। अनलायग्रा नोंथांमोन, बुहुमाव एबा नों खामिनाय बे हालामाव नोंजों लोगोसे सुखि नखरनि साफ्रोम सुबुंफ्रा रोंगौथिनि मान सन्मानखौ बे ओनसोलाव लाना मोदोमाव माहारिफोरजों सुबुं हिसाबै मोजां मिथिजानाय जानो हागौ। नाथाय नोंखौ गेदेर मिजिं लानानै सोरजिग्रा इसोर महरनि बिगोमानि थांखिखौ सिफायोब्ला जिउआव बे सुबुङा इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव गोथै आरो गोबां दायनिगिरि। नायदो 1 सामुएल 2:31 सिरि। खोनासंदो, आङो नोंनि नखर आरो नोंनि जोलैनि गासै जोहोलाव मानसिफोरखौ सिथारजोबगोन आरो नोंनि नखराव सासेबो बोरायजासे गोथाङै थानो मोननाय नङा। अनज्लायग्राफोर, बोहैबाय थानाय दिन, मास एबा बोसोराव नखरनि आरो समाजनि गाहामनि जुनै गेदेर मिजिं खालामना गोरबोआव लानानै गोबां आइखां बायखां सानायखौ बजबना जोनोम होजानाय जोंनि आंगोनि बिसाफ्रा इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव आखल आखुनि आंखाल आरो फोरबोनि हुकुम बिमा बिफानि मान सन्मानखौ खोमानानै लाबाय। बिनिखायनो फै जों बयबो जिउआव गियान एबा आखलजों लोगोसे मान सन्मान खोमानानै लानाय साफ्रोम आंगो बिसाफोरनि जुनै मोदै फसरना फोरबोनाव बोर खावलायनि। नायदे जेसाया 49:22 सिरि। फोरबो इसोरा बेबायदि होनबाय, नाय आङो गावनि आखाइखौ जातिफोरनि सायाव दिखांगोन आरो रायतफोरनि सायाव आंनि निशानखौ फसंगोन। अब्ला बिसोरो नोंनि फिसाज्लाफोरखौ बामनानै आरो नोंनि फिसाजोफोरखौ गावसोरनि फाफ्लिफोराव दिखांनानै नोंनो लाबोगोन। ख्रीष्टनियाव अनज्लायग्रा नोंथांमोन,
सासे सुबुङा बुहुमनि सोलोंथाइखौ सासे मोजां आखु गोनां फोरोंगिरिनि जोहै रोंगौथियाव गोहोम गोग्लैनो हागौ आरो माहारि हिसाबै बे रोंगौथिखौ लाना हालामाव मोजां सिनायजानाय नखर सोरजिनो हायो। जेरै थिग बिदिनो बुहुमावबो आरो सोरगोआवबो महरगिरि इसोरजों सिनायजानो जुनै नैथि इसोर महराव गावनि गोरबोनि बिसाफोरनो खामायनानै मोनै फोरबो गथायलांनाय हुकुम एबा गियानखौ सम मोननायावनो फोरोंदे। नायदे हुदा बिजाब 6 बालाब 7 सिरि। बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदे आरो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। अनज्लायग्राफोर, नोंनि आरो माहारिफोरनि नुनायाव सरासनस्रायै जोंनि आगोमा बिसाफ्रा मोदोमाव गोथां जानो हागौ, नाथाय सोरजिगिरि इसोरनि हुकुमखौ सिफायना बोरनि आन्दोआव आगान सुरना इसोर आरो बिमा बिफानि थाइनै मेगननिफ्राय दंब्रुद मोदै फसरबाय। नायदे बोसोन बिजाब 17 बालाब 21 सिरि। जायनि बिसाज्लाया मूर्खनि हाबाफोर मावो बिनि बिफाहा दुखु आरो दाहानि बाहेरे मुंबो गैया। अनज्लायग्राफोर, बेनिखायनो जिसुआ जेरै दुष्ट बुहुमनि बिसाफोरखौ सैथो आब्रुथिजों जै खालामनो हादों, थिग नोंबो मोजां फोथायनायखौ लाना जिउआव गियान गोमालांनाय गथ'खौ फोरबोनाव गथायदे। नायदे जहननि 10 बालाब 11 सिरि। आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि थाखाय गावनि जिउखौ होयो। जोबनायाव दिनैनि गाहाम खौरांखौ नायग्रा आरो खोनासंग्रा मानगोनां नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथों। जों आरज खालामनि। ओ सोरगो आरो बुहुमजों लोगोसे दुखुथिया धोनि गोरिब जों बयनिबो महरगिरि गोथां इसोर आफा, नोंखौ बे समाव हामबाय होनो। आफा, जोंनि जिउआव उन्दुलांनाय एबा गियान खोमानानै लानाय गथ'फोरखौ लुखांलांनो थाखाय साफ्रोम बिमा बिफाखौ बै गियान गोनां खोनानारि आइजो बादि जों बयखौबो फोरोंदो। जिसु ख्रिस्टनि मुङाव बिबाय, आमेन।